खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअजों दिनै फैलायबाय। नोंथांमोननि सेराव आं बारा इसिबां भिडिअ लाबोनो हायाखै। नोंथांमोननि सेराव गगा मोननाय गुजुनाय जाबाय थानायखायनो आंहा बांद्राय माने भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि सेराव। दायो आङो माने दाबसे जायगायाव थेवबो थांनो नागिरदों गगा मोननाय गुजुनायनि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोननो आङो दायो खोन्थालांबाय थानोसै। नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबनायसिम नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै। बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामाजासेनो नायलांबाय थादो ना मा बुङो। फाइनेलि माने लोगो सासेखौ दायो आं पिकआप खालामनोसै। माने मेन खोथाया मा लोगोफोर, आङो खोन्थानो होननाया माने गारिया एसे स्क्राच जादों माने आरोना। गारिया स्क्राच जादोंबा आं दायो बेखौ टंलाव लांनि माने गारिखौ। सासे लोगो माने एसे रोंनाय मानसि नांगौथ', लोगो थाबा मोजां जायो। बेनिखायनो आं सासे रोंनाय सासे लोगोखौ लोगो लाबाय। आं दा बेखौ पिकआप खालामनो थांगासिनो। बेनिफ्राय बेखौ लोगो लाखांनानै ओमफ्राय जों दायो टंला थांसै आरोना। जियानो जा लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आं लोगोखौ पिकआप खालामहैनोसै। नोंथांमोनखौ आं जेसे हायो एसेनो भिडिअखौ देखायलांबाय थानो नाजागोन ना मा बुङो। बेसे गोबाव जाखोमोनलाय लोगो मोनैया? बहुत गोबाव जाबाय। भिडिअसो खालामदों माथो। भिडिअसो बरिया पस्ट होलायदों माबा खालामदों होननानै मा होनना बुङो, फट' खेबदों होननानै आरो जेनेबा। दा गोबाव जानायाथ' जासाबबायमोन, मथा मथि मास मोनब्रैसो जाबाय नामा लोगो मोनलायिया। जानो हागौ। गावबा गाव बिजि नङा होमबा गासैबो। टंला थांगासिनो टंला। गुजुनायानो जालाङो। थांगासिनो दायो भेरगाव मोनसिगोन। भेरगावनिफ्राय जों दायो टंला थांनाय लामायाव थांगासिनो जों दायो। माने बहुत गोबावनि उनावसो फिन आरो लोगो मोनबाय आरोना। खामानियाव बेस्थ' आरो आंबोथ' बिदिनो बेमारावनो दंबाय, गगा मोननाय लोमजानाय। बेनिखायनो भिडिअखौबो बारा लाना फैबाय थानो हायाखै। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आं एसे देखायलांसै आरोना। एसे नोंथांमोना एसे इन्जय लालांदो आरो माथो बुंबावनो। फैदो बिदिबा। साहा बागान साहा बागान साहा बागान साहा बागान चाय बागान भेरगाव साहा बागान भेरगाव टि स्टेट। लामाया एसे गाज्रि जाबायानो। रिपेयारिं जाला लामाफोरा मा जाबावगोन। रिपेयारिं जानांगौनि सम जाबाय, खिन्थु दासिमबो रिपेयारिं गैया। मा बुंनो नङा होमबा? बेखौनोथ' मा बुंगोन। बेफोरबायदि लामायावनो सलायलाबायबाय थानो गोनां जायो गारिखौ। बेयावनो एलेमेल गाज्रि जायो, टायार जामो, माबा गारिनि कन्डिसन एसे गाज्रि जायो आरो स्पिडबो लानो हाया नालाय। गारिनि कन्डिसन टाइम मेनटेन खालामनो हाया जाहैयो, ग्रोब ग्रोब सालायनो गोनां जायो। जों मा खामानिनि थाखाय थांनो नागिरदोंमोनलाय टंलायाव? शंकरदेब जातीय बिद्यालय मोनबाय जोङो दा नै भेरगाव। आरो मा खामानिनि थाखाय थांनो नागिरदों? मोननै खामानिनि थाखाय थांगोन। मोनसेया बेंकआव हाबगोन, मोनसेया एसे बरनांगौ, आरो मोनसेया नोङो गारिया एसे स्क्रेच जादों। बे स्क्रेचखौ माने क्लिन खालामनो थाखाय थांगासिनो दङ जोङो। साफा खालामसै आरो माने जिबाबो गारिखौ एसे मोजां नुबा एसे मोजां नाङो। माने गारिखौ आरो बेबायदि स्क्रेच जानाय माबानाय नुबाय थायो नालाय। बेनिखायनो दा स्क्रेचआ इंलिश मिडियाम बारग'लायबाय। स्क्रेच बहुद जादोंमोन। बेनिखायनो दा फाहामनो थांनायसै, स्क्रेचखौ एसे मोजां खालामना फैनोसै आरोना।
बेसेयाव जायो जाया नोंथांमोना खोन्थालांबाय थागोन दायो नै रन्देसननिनो सासे सिनायगोन टंला मा खेलाव होनदोंमोनलाय परिमलदानि गेरेजाव हाबहैगोन जों दा परिमलदा परिमलदानि गेरेजाव हाबहैगोन मा होनना बुङो दरं कलेजनि सेरावनो जायो गेरेजा नोंथांमोनाबो मालाबा थाङोबा थांनो हागोन बेयाव चार्जबो खम लायो आरो बहुत स्मुथ खामानि मावो खामानिया बहुत स्पिड बरिया जायो आरो बिदि खामानि मावनायफ्रा दा नोंथांमोननो दिन्थिहैगोन आङो दा जोंबो थांगासिनो दायो भेरगाव टाउन माने भेरगाव सक नै लोगोफोर टंला मोनफैलायबाय दा सफैबायना टंला सफैबायनो जों दा नै दा जों माबासिम थांबाय थादो मा होनना बुङो बेखौ ग्रेससिम थांगासिनो आरोना टंला मानसिया हरलाय जोंनि नोंखौलाय गेरेजा टंला फाइनालि सफैबाय जोङो फाइनालि नामा Yes. टंला दा जोङो मा होनगोन परिमलदानि गेरेजाव जों दा बोरो मुखायाव परिमलदा मिटिं हाबसै नै लेफ्ट साइड ओइयाव नुदों आं मैया ओइयाव फ्लेक्सिं अनेखो जोंनि उनाव फैनाय जोंनि उनाव फैनाय बिसोर बेयाव हाबगोन नामा Ay, palu. Itu ki koles. Habis aku teman. नै Dalam koles. Seperti जोङो दा बेनिफ्राय परिमलदानि गेरेजाव मोनफैबाय गारि बाइक kan polisi देखना ada. गारि रिपेयार खालामगासिनो मोनफैबाय जोङो Kamu gosok dekor tempat lagi sih. itu অলপ ৰাবিন মাৰিলে কমি যাব itu. Skris जादोंमोन आरोना लोगोफोर কিন্তু কালাৰ itu কালাৰ নাই না এতিয়া নাই itu কালাৰ নাই না কমকে বনাই আনিলে দেৰি হ'ব কেইদিন কিনি যাব কিন্তু ইটো নাযাব না এইটো নাযাব ইটো ডাইৰেক্ট কালাৰ কৰিব লাগিব ডাইৰেক্ট কালাৰ কৰিব লাগিব ফুটিং মাৰি পেলাই কালাৰ কৰিব লাগিব ফুটিং মাৰি আগতে সমান কৰি দিব লাগিব সমান কৰিলে কালাৰ coloring. Kalara gituan ada ya. Lani di color kuah gituan aku dong, di just rubbing anta kalamna hagen. कार रिपेयर जोङो सफैबाय आं एकदम माने गारिनिफ्राय ओंखारखांना जि गरम नांबाय एसि जाबोदोंमोन नालाय ओंखारखांनायनि उनावसो गरम बारा नांदों आरो गरमा बारा नांदोंना इथिं नुदों नै इथिं गारि फाहामगासिनो इथिं अल टाइपनि रिपेयारिं जाजोबो बेयाव rubbing suruh ভিডিও নাকি ভিডিও বনেছে এর দেখো না দেখো না Kenapa ya? Makolong ini Pak, saya dorong polis kecewa ini Pak. Dorong polis. Itu kol itu ki boleh kah? Ini tu jaga tu. Dorong
কলেজৰ নামে ক'ব লাগিব এনেকৈ ক'ব লাগিব দৰং কলেজ দৰং কলেজ পৰিমলদাৰ গ্ৰেছৰ পৰিমলদাৰ গ্ৰেছ পৰিমলৰ গেৰেজ परिमलदानि गेरेज बे आबाव दरं कलेजनि खाथियाव दङ बेयाव কাটি বনাব পারবো नोंथांमोना फैयोब्ला गारिनि स्क्रेच टेस्ट बायदि अल टटेल रिपेयारिं बेयावनो सोलियो गारिनि स्क्रेचखौ एसे माने मा नाम बुङो बेखौ खारबाय आरो दागिया मा मारिनाय होनना बुंदों बेखौ राबिं मारिबाय पालिस खालामना होबाय जों दा बेखौ एसे मा होनना बुङो थेवबो मारिदो थिगानो जेनेबा गुबुनफ्राथ' मिथिया थेवब्लाबो थारमाने गाव नुनाय मानसिया थारमाने एसे बोरैबा थाबाय मोनबाय थायो आरो ना गोसोखौ माने एसे थेफल थांदों आरो बे थेफलखौ मेगनाव नांजिदो माने थेवबो दे उपाय गैला माथो बुंबावनो उनफोराव हयथ' मोजां माबा खालामोबा गुवाहाटिफोरावनो लांना फाहामहैनो नाजाबावसिगोन मोजाङै एसे माबा जाबाथाय उनफोराव टाइमफोरा मोजां मिलायबा जियानो जा लोगोफोर मोनसे खामानि मोनसे जोब्बाय दायो बेंकआव थांलायनोसै जोङो जियानो जा थौदो बिदिब्ला नामा लोगोफोर नायलांबाय थादो वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नामा इउक' बेंक रिटार्न जाफिनबोबाय जोङो दायो टिं टिंआनो जाबाय सिट बेल्ट आजिखालिनि गारिफोरा माबायदि गुलदुं गुलदां गाबलाबायो नङाखे सिगांनियाथ' बिदि गैयामोन दानिया दरजा गेवना थाबाबो गाबो वार्निं सिट बेल्टबाबो गाबो वार्निं बिदि आरोखि इउक' बेंक ना ओइ आगोते আছে इउक' बेंकआव दंफैयो दा गरमबो ना एसे एसिबो गैया फेन गोजाल'सो लाइन जाबाय थानांगौ ना बे बेंकआ खाग्राबारिनिसोमोन दा टंलायाव होजोबबाय आरो बहुद सिगाङावनो एसे प्रब्लेमनि थाखाय फैदोंमोन बिसोरो टंलायाव दा खाग्राबारियाव लांफैनो नागिरदों खिन्थु पस्टआव मोनहैनाय नंला आरो आं मिथिनायाव दा बेनिखायनो जोङो इउक' बेंक नागिरना फैनो गोनां जायो टंलायाव आरो खाग्राबारियाव दङ खाग्राबारियाव दाबो खाग्राबारि नांगौ जोंना जों दासो हाबनाय समाव फार्स्ट नुबोदों खाग्राबारि इउक' बेंक लिरनाय लिरोबा जों खाग्राबारिखौ लिरो आरो टंलाबो लिरजायो माने ब्रान्च नेम लिरनायाव खाग्राबारियाव बे बेंकखौ जोङो मोनफिननाय नंला आरो दोनथ'बाय दे बाबाय लोगोफोर जों फैफिनबाय माने जों दा थांसै न'आव खामानिया जोबजोब्बाय आरो ना दायो मा बुंनो आरो दिनै टंला दिनै शुक्रबारमोन ना टंलायाव दिनै हाथाय बाजारमोन मानसि भिरथार दा एसे खमिबाय खामानिया जाजोब्बाय ना गुरनो जाजोब्बाय बरिया कमप्लिटलि मोननै खामानिनि थाखाय फैदोंमोन मोननै खामानिबो साक्सेसफुल आरो मोनसे बारा बेलेगनि थाखाय मावनासो होबावदों जोङो सहाय खालामना होबावबाय आरो हेल्प खालामबावना होबाय आरो उपाय गैया सिनाखि नालाय सिनायनाय आरो खालामनो गोनां जाबाय आरो खालामनो गोनां जायो माथो बुंबावनो बिदिब्ला लोगोफोर जियानो जा आं एसे दिन्थिलांसै ओमफ्राय आं मा बुंनो आरोना दे जियानो जा नायलांबाय थादो भेरगाव 50 টাকা টিং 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 চাহ টঙা দেখাই নেকি চাহ টঙা খাই নেকি খাগৰাবাৰীত কি ধুনীয়া চাহ আছে কাম নাই বোলে আহিলোঁ কি আমাৰ লগত আহিলে ভাই মানুহে ফুলচোন আমাৰে মানুহে ফুলচোন একজন খালা হয় ৰ একজনটো আৰু কি থৈ बडी खिथलेबाय बहुत दिन जाबायना जिमाव थाङिया बेनिखायनो एसे हामबाय खामानियाव बेस्थ' जाना दङ ना
दायो मोनफैनानै माने ओरैनो न'खरसे लाहानाव माने मिक्सार जानो होननानै लांनो फैबाय जों दा मोनफैबाय गोदोनायाव फालि नामा गोदोनायाव फालि लाजोबनांदो उपाय गैया माथो बुंनो आरो बेमारि जियानो जा लोगोफोर खामानिफोरा जोबनानै फैबाय दायो लोगोफोर आं बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ आं बिसिबांनो फोजोबनो होननानै सानबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट खालामलांबाय थादो बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ होलांबाय थानो हायो बिदिब्ला नोंथांमोननि सेराव दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय रडने बाय बाय बाय